दिनै फार्स्ट टाइम जोङो मंख्लंफोरनि माबायाव खाम्फायाव नायनो फैदों आरोना हस्पिटालाव फैनाय नामैनो हाबलांनोसै होननानै ओंखारफैबाय नै लोगोफोर नायदो जोंनि क'क्राझार देबोरगाव नामा बियो क'क्राझार देबोरगावनि दिनै फार्स्ट टाइम फैबाय लोगोफोर बेवहायनो बेरायनो माने बोरायखौ हस्पिटालाव लाबोदोंमोन नालाय दा बोरिया गावनो हाबलांदो नायलांनोसै होननायखाय हाबोबाय आरोना गारिखौ लाखिनानै नायदो नोंथांमोना आंजों लोगोसे फैफेराखैमोन आंबो दिनैसो फार्स्ट टाइम मा होनो इन्दिबि जोंनि बिर जोहोलाव इन्दिबिफोरनि मंख्लं खाम्फायाव आरोना दा हाबगासिनो जोङो बाजैजों आंजों फैबाय गावस्रा थाबोबाय गारियाव लोगोफोर जायगाया नै गेटनिफ्रायनो बिबार बारि बरिया जायगाया बिबारानो एसे समायना दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना लोगोफोर जोङो बेहाय बिबार बारिया सारिउफालि जेरैबो बिबार बारि एसे समायना बिबारफोरा थांनो बालायलायो बिबार बारिनिफ्रायनो नै जिरायनानै थाखो ना माखो नोंलाय बर' मानसियानो मेसेन्जाराव फन खालामदों रायज्लायबाबो रायज्लाया मान हारामि मानसि दंना बर'फ्राबो दा टाउनखौनो खालामनो हाया मेसेन्जाराव फन बुलाबायनायल' थांफिनसै खोमा दिनैसो फार्स्ट टाइम फैदों जोङो बे जायगायावनो बेहाय दा खाम्फायाव नायनो थांसै नायजोबनो हाया बुहुत गुवार जायगाया दा जोङो हस्पिटालनिफ्रायसो बायह्रा ओंखारनानै लोगोफोर नायदो नै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आंबो बेहाय आंहाबो दुखु दङ आंनिबो असे बिदायानो इन्दिबियाव मंख्लं जानाय दङ दा दिनैसिमबो आंनि बिमा बिफाया गावनि फिसानि थाखाय मंख्लं जानायनि नामाव थाइसेबो थाखा मोनाखै दासिमबो बेखौनो दा बिमा बिफाया नेनानै दङ आरोना गावनि फिसानि जिउ दान होनायनि थाखाय गुबुनफोरा मोनदों गुबुनखौ मोननाय खोनादों जोंबो मोनगोन खोमा होननानै दा आसा खालामनानै दङ आरोना आंनिनो असे बिदा आदा थैनायनि आङो आनजाय आरोना दा नै दिनैसो आङो बे जायगायाव फैफेरदों नायनो मा होनो दसे नायनानै थांसै आरो दा फैफेराखै मा बुंनो आरो दिनैसो खनसे फैदों नायफैदों माथो खालामनो आरोना गावनि हारिनि थाखाय नाजादोंमोन गावनि हारिनि थाखायनो जिउ गारदों जेब्ला जिउआबो जोबनानै थांबाय दा मा जायो मोनगोन ना मोना बिनि माबाखौ नेनानै दङ बिमा बिफाया गावनि फिसानि थाखाय नायदो लोगोफोर जायगाया इमान बुरजा दं दा बिनिफ्राय ओइथिंबो दं आरोना ओइ बारनानै माखासे दङ ओइथिंजाय माखासे दङ ओरैहाय माखासे दङ बुहुद बुरजा ओरैबो सारिउफाले बेनो दंजोबो आरो माथो खालामनो आरोना उफाय गैया बिराद समायना रमायना बिबार बारि खालामनानै दोनदों आरोना नै खावसेया नै बिथिंजाय दङ फारसेनिफ्रायनो बिबार जेरैबो
सान्दुंबो गोसाथार मोखांफ्राथ' नै नानिखा जाजोब्बाय आंना बुरिबायबो नालाय नानिखा जाखागोन बिबाराबो मासि मोजां गारनानै थांनो बालायनो हायै गुदु थांनोसै गारियाव दं जोंहा गारिनियाव नेगासिनो दं जोंखौ बेरायनो थिनहरनानै गावस्रा गारियाव उन्दुनानै थाबाय खोमा जा सान्दुं गोसायाव ब्लक खालामफैनांगौ मानि नै बिबारफ्रा लोगोफोर दुगैनोसो लुलायलांबाय आं दै नुनानै सासेया दै नुनानै दुगैनो लुबैबायनो